गैलालै बे apa Aji Zalla hubore ah kun jagai jaiba kun jagai jaiba na eri go bausule आइदो yang segaw sini मोनदोंना सेंग्राफोर अ ब्र सदना मोनदों आखाला जुदे सदन मोनदों मोनला सदना मोनदों दासो मोनदों गोग्लैना थाफैबाय हा देनजारलाय मानसिफ्रा दो मोखा माथो बोरैबा जाजोबलायथारबाय सदन खामनानै देनजार जायगायाव गोग्लैफैबाय नोंसोरो रायज्लायहां खालामो मानो नों थिग दं खालामो मानो नों फाग्ला जायो आं नोंनि बे महरावनो रायज्लायहां गोरोंलै बिसोरो खालामो मानो नों iya logo soरनि लोगोफोर हाजवारि गोथां बालन्दाबाबो बियो गोथां बालन्दा iya आं नोंनाव सोंनाय नङा गोगोमलै बिसोरो बिनानाव दङ बबा मिस हायना आं बेनावसो सोंगोन नों मानो गोथां बालन्दा जाखो